बेसे बोसोर रमाय नों IPFT अबाहाय सामखायदोंमोन जों IPFT जे पुलियान सिमिन जों IPFT जे सामखायदोंमानि ओमफ्राय जों दिनै सामखायमां जों दिरुक IPFT ADC बुथबो जेनै थांगा ओमफ्राय जों आबनो तंते नगो तंगैबो वानसुका गाहामनो जों नगो तंगै वानसुकमां बुंलिया जों तारमाने जों बुबा गोराना हामजागैनो जों नगो तंगै वानसुगै जों कुनु तारमाने बयबो दागि जांमाया जों एकदम सराय बुका खुलुगैनो दिनै बुबा गोरानि लगिबो जों फानतेबो रागरुगै सिनि जों सराय नुगजागै जों बुबा गोरानो फानरानि हनै दिनै न सालो जों सिनियान लगी जों सात फेमिलिनि 27 बुटार तो बै दाबो सिनि सार रुनेल देबरमानि न खालागनो जों फायै जों दिरफोरा मथाव जों जयन फैदों बफोरथ' आं IPFT नि अञ्चल प्रेसिडेन्ट ताइ डिभिसनाव मेम्बार दङ सात परिबारनि 27 बुटार सिनिति प्रमोथा पार्टी फानसा पार्टी फानसानि फानोते फानरा गबागै फाइने चंमारिओ तेबो बुट गोबां खाय खोप्लाय खायना बागै बुबाग्रानो प्रमोथा पार्टी न बरतिनि 14 बुजों न नेङै दिनै आनि नगो हाय बरतिनि जयनिं खेलाय फैगा गरसिनि अञ्चलनि प्रेसिडेन्ट बो दङ बरगोनां रामदेव बर्मा याहायकेनो जत लिडारशिप जे गामि फ्लाइ दंनाय लिडारशिप फ्लाइ दंनाय उनि IPFT पार्टीनि दिनै सिमि बर मथानि परिबारा हायके बुबाग्रानि फेमिलि हायके एवं बंनि समायमनो दंनाय जे थानसानि फानना खोप्लाय खायनाय तै बरब थानसानि मारिबो जतन एककै तेबो चबा कटर फ्लाइदनि बा दिमान शान्तिनि मानते सुते शान्तिनि बुबाग्रा लगिरनाय एवं बसकां सालाबा तेबो बुबाग्रानो फानदा गनाय हिनि बरतिनि सिमदला हायके IPFT नि के कुनु बदल चंजारुरा दङ र तिन और सिनी अञ्चल प्रेसिडेन्ट रामदेव बर्मा दङ ते बिन नेतृत्वे अनेक जन भोटार और विभिन्न एलाकानि बिरमोहननि दङ राजचन्तानि दङ ओंखाय एसिस्टेन्ट सेक्रेटारिबो दङ सिमलगि डिभिसननि ओंखाय ओमफ्राय गामि गोतालनि दङ ओंखायनो विभिन्न पारानि विभिन्न और तिनि बजाय एवं बसकां सालतेबो जयनिं प्रग्रामनो थां दङ BJP नि याकरिबो सिनियर दला हाय दङ जों सत्यखाय जयनिं प्रग्राम खायो बर बुबाग्राना हामजागि फायो हायसे कुनु निजन सार्थन बाय 30% सारते बर तिनि लगिन फानि बागि हायो तिनि मन बंना अनेक पाइपलाइन हामबाय ते हामजों नियफोर एवं अमन समय बंगाना आं सब समय दंनाय बं लगि दंनाय बंना आबो दुके सुके दुके बं दाना बिजा दंनाय तिनि